जे आंबो सासे 13 नं समस्तिनि टिकेट दाबिदार सुकुर सिं बिथां दङ आरो जिसु सुमफ्रामारि दङ। जों सानैनि गेजेराव दिनै टिकेट दाबि खालामदों आरो हाग्रामा सारा मा डिसिसन होयो बेखौ आंथ' दा जेबो बुंथ'नो हाया। नाथाय सानैनि गेजेराव सासे मोनगोन निस्सय बे 13 नं समस्तिनिफ्राय जोंनि बिपिएफ दला देरहागोन आं आसा खालामदों। आरो बे 5 बोसोरनि उनाव दिनै एबार 2025आव जोंनि बिपिएफ दला सरखार फैगोन होननानै जोङो मिजिंथिनाय दङ आरो मिजिंथिनायल' नङा 100आव 110% जोंनि रायजो राजा सापर्ट होजोबबाय। जेरावबो बाक्सा उदालगुरि क'क्राझार जेरैबो जोंनि फिल्डआ मोजां जोंनि साननाया दा जोंनि सेन्ट्रेल लेभेलनि बिपिएफ दोलोनि साननाय बायदिब्ला 100% बिपिएफआ सरखार फैगोन होननानै आं मिजिंथिनाय दङ आरो बा हाग्रामा सारनि दैदेननायाव दिनै गोबां जायगायावहाय सानजानिफ्राय सोनाब जोबजासिम आरो ओरै साहानिफ्राय खोला जोबजासिम दिनै गोबां रायजो राजाफ्रा बिपिएफ दोलोखौ मोजां मोननानै सारिय' फाले जेरैबो गोबां मोजां बिबान गोनां मोजां संगठन मावनाय मोजां मास्टारफोर मोजां दलनि लिडारफोर गोबां माने जोंनि बिपिएफ दलाव जयनिं जानायखौ गोबां रायजो राजाफ्रा नुगासिनो दङ। दिनै थिग बिदिनो दिनै बे बेंटल प्राइमारियाव जाय बिथांमोना एसे सिगाङाव मिडियायाव होखाबाय जे बिथांमोना सिगांनि समाव बबेबा मोनसे दलाव दङमोन बा सोरबाया बिपिएफ दलाव दङमोन, नाथाय सोरनिबा माबा मोनसे फुस्लायनायाव बा माबा मोनसे होगोन होननानै आसा होनायाव बिथांमोना थांदोंमोन। नाथाय दिनै हाग्रामा सारनि दैदेननाय जे बिपिएफ दोलो बे बिपिएफ दोलोखौ दिनै अनसायफिनबाय। बेखायनो बिथांमोनखौ आं रोजा साबायखर। आरो दिनैहाय जोंनि बे 13 नं समस्तियाव बा जोंनि बे सिडली समस्तियावहाय गोबां बिदिनो गोबां रायजो राजाफ्रा बिदिनो जयनिं जानो होननानै जोङो कन्टेक्टआव जागासिनो आरो निस्सय अबेबा जायगायाव जोङो लिस्टल' खालामनानै दङ। खमाव गैयाबाबो 2000-3000 जन बा 4000 जन मानसिफोर जयनिं जानांगौनि जोङो खबर मोननानै दङ आरो अलरेडि माने लिस्ट खालामखाबाय। बे साननै सानथामनि गेजेरावनो बे जयनिं प्रग्रामखौ जों लाबाय थागोन आरो जोंनि मेन उद्देश्यआनो जादों जाहैबाय एबार बिपिएफ दोलोखौ जोङो सरखार लाबोनांगौ आरो बिपिएफ दोलोखौ जोङो सरखार लाबोनानै जोंनि रायजो राजानि माखासे समस्या बेफोरखौ जोङो मावगोन आरो जेब्लानाखि जोंनि बिपिएफ दोलोआ 17 बोसोराव सरखार सालायनायावहाय गोबां गिदिर खामानिखौ मावदों, नाथाय बे सेलेखा सिलेखि ओनसोलाव थानाय माखासे फिसा खामानिखौ मावनो हायाखै। एबार 5 बोसोरनि बे 5 बोसोरथ' जिरायथ'नांबाय, नाथाय नैबे 5 बोसोरनि उनाव दिनै एबार 2025आव जोंनि बिपिएफ दोला सरखार फैगोन होननानै जोङो मिजिंथिनाय दङ आरो मिजिंथिनायल' नङा 100आव 110% जोंनि रायजो राजा सापर्ट होजोबबाय। जेरावबो बाक्सा उदालगुरि क'क्राझार जेरैबो जोंनि फिल्डआ मोजां जोंनि साननाया दा जोंनि सेन्ट्रेल लेभेलनि बिपिएफ दोलोनि साननाय बायदिब्ला 100% बिपिएफआ सरखार फैगोन होननानै आं मिजिंथिनाय दङ आरो 0 नाम्बारावहाय नोंथाङाबो सासे टिकेट दाबिदार बिपिएफनि बेसेबां आसाबादि नोंथाङा? आङो नंगौ गोबां जोंनि रायजो राजाफ्रा खोनाबाय आरो मिथिनानैबो दङ। आं ससियेल मिडियायाव ओंखारिया गोबाव जाबायमोन। रायजो राजानि खामानि मावनो बा माबा मोनसे राजनितिकनि आं सासे सेन्ट्रेल लिडार हिसाबै आङो गोबां ग्रासरुट लेभेलाव हाबनानै आङो रायजो राजाजों गिदिंगासिनो दङ। बेवहाय समजों आरो मिडियाफोरजों आङो फेस लालायनो मोनैयाव दिनै लोगो मोननानै आं बे मिडियायाव दिनै आं बेखौनो बुंनो लुबैदों बा बुंगोन जे आंबो सासे 13 नं समस्तिनि टिकेट दाबिदार सुकुर सिं बिथां दङ आरो जिसु सुमफ्रामारि दङ। जों सानैनि गेजेराव दिनै टिकेट दाबि खालामदों आरो हाग्रामा सारा मा डिसिसन होयो बेखौ आंथ' दा जेबो बुंथ'नो हाया। नाथाय सानैनि गेजेराव सासे मोनगोन निस्सय बे 13 नं समस्तिनिफ्राय जोंनि बिपिएफ दोला देरहागोन आं आसा खालामदों आरो जोंनि बे 13 नं समस्तियाव देरहालायल' नङा, आंनि मोनसे टारगेट बा आंनि मोनसे साननाय रायजो राजानि जि अनसायनाय मोनगासिनो जे रायजो राजानिफ्राय आङो खबर मोनदों आरो रायजो राजानि गेजेराव हाबनानै खबर मोनदों 40टा समस्तिनि गेजेराव जोंनि 13 नं समस्तियाव सबसे बांसिन भट मोननानै देरहागोन होननानै आं मोनसे साननाय दं बा आसा दङ आरो रायजो राजानियाव आं बेखौनो खावलायदों जोंनि जि साननाय बे साननाया जाहाथे जाफुङो आरो रायजो राजानि माखासे सुबिदा उसुबिदाखौ जाहाथे जोङो सानै केन्डिडेटनि गेजेराव सासेया मोननाया जाहाथे मोजां भाबै जोङो खामानिखौ मावलांनो हायो। जाहाथे अरायसम जाहाथे रायजो राजाफ्राबो जोंनि थाखायबो जों सानै केन्डिडेटनि थाखाय जाहाथे इसोरनाव बुंलावनो आर'ज खालामो जाहाथे जों रायजो राजानि मोजां खामानिखौ जों मावलांनो हायो। मानो होननानै बुङोब्ला जोङो गोसो आं सासे इयुथ जानानै आंनि मावनांगौ गोबां खामानि दङ। आं गोबाव समनिफ्रायनो आं जेब्लानाखि ससियेल वार्क मावबोदों बे समनिफ्रायनो आं बुंगासिनो